हरलाय ओरै जा आजि हिनजाव जाबाय नामा बोरो आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय जोंना बे दाखालि आजा स्कुलाव गामिनि स्कुलावहायो खख्लिं गायनाय दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावहायो जोंनि बाबुनिबो नाम दङ ने बेहायो बिमा बिमाया थांनानै खख्लिं खाहैनांगौ ना मानो ओमफ्राय बेखौ स्टुडेन्टफोरनि एफा एफा रानगोन आरोना ओमफ्राय बेयावनो थांनो नागिरदों आं लोगोफोर बेखौनो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय स्ट्रबेरी बिफां गायनायानो जायाखै दाबो मैया बेलासियाव लाबोनायमोन दाबो गायथ'वाखै बे स्ट्रबेरी बिफांखौ मानो गायदिया नानि स्कुलाव थांफायो थ' थांबाथ' जोंना बेरा होनायानो दाबो कमप्लिट जायाखै ओरै बेखौ थिखोनानै ओरैथिं होबावनांगौसो आरो बैथिं थ' फैयाखै जोंना आबैजों फिसालाजों स्कुलाव थांग्रोदोंमोन आरोना लोगोफोरा ओमफ्राय हनै गाबनानै फैग्रोबायसनो नानि हाय होनदो गोजौआव नाय केमेरायाव फैग्रोबाय थांबावनांगौ आबै हो मानो गाबा स्कुलाव थांनो नागिरनाया नोंखौ नांगौ हो नोंखौसो नांगौ सोरो थांदो बयबो दंथारो उनावलाय ओइ मानो गाबखो थांदो दे मानसिखौ नुय दै लोंखांबाय माथो नांबावगौ ओमफ्रायलाय बेखौ मोनलांजोबा सोर नोङो नै मैगं गायदोंमोन मैगंबो गायगासिनो आजाया गाबदों होनसै बेगा लांफाबाय स्कुल फरायग्रा नङा माथो बे गाबग्राया फानखांबायबो मोसौआ जानोसै नै आजा बे गाननायजोंना हो बेगाव सोदो नै खानानै लानानै फैबाय गाननानै मेंबाय एबा खालि गाबनायल' दे बियो नै आलुजों फाजा एवना जानोसै बाबा ना हामा हामा